खोनासं बिफा नै दा फुङाव सानैबो ओंखारलांसै 9टासोआव रावनोबो गथ'फोरनो जेबो दा खिन्थासै दे जागोन दे खिन्थाया आं जाग्राखौ फन खालायनानै खिन्थानो र' साबिखौ लांफैनो बियो दिनै दखानाव थाथोंसै जोंनाथ' गोबाव जानो हानाय ना औ खिन्थानोबा 9टासोआव ओंखारलांसै दाथ' 7टासो जाबाय खोमा बेसे जाखो टाइमा औ 7:10 दे होमब्लालाय खिन्था नोङो गथ'फोरनो खिन्थाना दे रावनोबो थांगोन होननानै दायो बेबायदिनो ओंखारलांगोन जोंहा सानैजों खिन्थाया सोंबालाय बिसोरलाय माथो मा बुंगोन सोंबा बुंबानो जाबाय मोनथिया र' नोंसायासो मोनथिगौ होन औ दे अबाव थांनो नागिरदों नोंसोरो आइलेथो जोंफोरो हस्पिटालाव थांना फैनि बाबायाबो थांगोन बाबाया दखानाव थाङा दिनै आं थांनांगौबा आं थांनि नाङा ओइ आंहाबो एसे खामानि दङ जाग्राखौ दखानाव थानो होदों आं माने खामानिखौबो माबानोसै हस्पिटालावबो नायना फैनोसै नोंसा आइखौ एसे देखायना फैनोसै होनबा जोंफोर रावबो थांनांला माथो खिन्थायाखैबो नोंसोरो थांगोन होनना हस्पिटालाव ओइ माने नोंसा बाबाया हरखाब ओजों खामानि दं मोनसे दंखायो होननानै बेखायनो थांखानोसै थारमाने नोंसोरो न'आवनो थाथ' दे होमबालाय मोसौ गाया दाना होनोब्ला आं थाब सफैयाब्ला इसिङावनो दङ दानाया बिनिफ्राय होबानो जाबाय माइरंनि माबादो माइरं दैदो होबानो जाबाय दे माइरं सुनाय दैदो गोबाव जागोन नोंसिनि आयै गोबाव जानोबो हानाय मा हस्पिटालाव थांनाय खोथा आरो नोंसा बाबायाबो एसे खामानि दंना गोबाव जानोबो हानाय दे होमबालाय हराव सोरबा सिख्लानि माथो खोनाबाय थादोंमोन आङो सोरबा सिख्ला लाबोदों नामा बे रुमाव ओइ खोनादोंना मैयाल'सो लाबाय रुमखौनो रुम लाबोनाय लोगो लोगोनो लानाय लोगो लोगोनो न'खौ लानाय लोगो लोगोनो सिख्लानि बाहासो लालायबाय नामा ओइ मा मुङो रनि ओंखारबा ओइ सिख्लानि माथो खोनागासिनो सोरमोन सिख्ला लाबोनाय नोंसिनि सिख्ला लाबोबाथाय आंनि न'आव थानो मोना दै सोरांबाय ओइ सिख्ला लाबोदों नामा ओंखारबो बिगोमाया गाख्रबगासिनोलाय सेस मोनथिबाय खोमा दिम्पोलखौ आंनि रुमाव दं होननानै माबायदि मानसिफ्रा बेफोर गाख्रबलाबायदों मोनथिया हसिया मानोबा लाबोदों माबा जादों है ओंखारबो खोनायाखै नामा दरजायासो बायलै ओंखारबो सिख्ला लाना हाबना दोनलै जोंनि न' बेफोरसो दे ओंखारबो हारामिथारलै बोराया सोरथो मा गाख्रबबाय दं रनि सोरबा गाख्रबबाय दंबा औलै र' बिगोमाया एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों नोंखौ रुमाव लाबोनाया र' रायज्लायहैनि आं अ माय गड नंगौ नामा आंबो बेखौ माइन्डखौनो खालामाखैमोन बे खोथाखौ ओइ जेबो नङा र' न' बेचारा आंखौ मदद खालामनानै रायजासिगोन खोमा बियो मा जाखो दादै मा जाखो मा सिख्लानि माथो खोनादों आं सिख्ला लाबोना दोनफैदों नामा रुमाव बेफोर जोंफोरनि जायगायाव सोलिया दे जोंफोरनि न'आव सोलियाखैथ' मालायनि थाखाय नोंसोरनि थाखाय जोंफोरासो प्रब्लेमाव गोलैगोन नोंनो रुम होदों रुमाव हारसिं मानसि था नों हारसिं होननानै हारसिं थागोन होनना बुंदों बेनिखायनोसो नोंनो होबाय बेबायदिबा सिख्ला लाबोनाय माबानाय बेफोर जोंफोरनि न'आव सोलिया दे बेबायदिबा रुमखौ गारनांगोन दादै सिख्लायाथ' दङ नाथाय नोंथाङा जेरैबायदि सानदों बेबायदि नङा मैया हराव बिराद गिदिर प्रब्लेम जादों बेनि थाखायसो बे सिख्लाया दिम्पोला आंनाव फैनांगौ जादों बेफोरबायदि नोंथाङा गोरोन्थि सानदों बेफोरबायदि नोंथां साननाय बायदि जेबो नङा जोंफोरखौ फोरोंनाङा दे दानि जुगनि सेंग्रा होननानै जोंफोरखौ मूर्ख सानदों नामा सोर माला मा लाबोयो माखौ लाबोदों मानो लाबोयो बेफोरखौ आरो जोंफोरखौ फोरोंनांगौ नामा जोंफोर मोनथिखायो बेफोरखौ बाहाना खालायनानै जेबो माबा गैया जोंबो मोनथिगौ दानि सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि ओइ दादै नोंथाङा गोरोन्थि बुजिदों आं मोनथिगौ नोंथांखौ फोरोंनायनि माबा गोनांथि गैया दानि जुगनि सेंग्राफोरा सिख्लाफोरा माबायदि आंबो मोनथिगौ नाथाय आंनावदि सिख्ला फैदों जोंफोरजों दा जादों बेयो नोंथाङा बेखौसो गोरोन्थि सानदोंना नोंथां साननाय बायदि नङाना मा नङाब्रा मा नङा सोरबा सिख्लाया आरो हर गेजेराव ओरैनो सेंग्रानाव ओरैनो फैगोन नामा आरो दासिमबो सिखाराखै
सोरबा सेंग्रायाखि हर गेजेराव सोरबा सिख्लाखौ ओरैनो लाबोगोन मा जाहोन दङ दादै नोंथाङा एसे बुजिनो नाजा मैया हराव गिदिर मोनसे जाथाय जालांदों बेनि थाखाय बे जाहोननि थाखाय सिख्लाखौ लाबोनो गोनां जादों बे सिख्लाखौ मैया गुन्दाफोरा माबादोंमोन जंगलाव लांनानै बिखौ माने मा बुंनो आरो लामा गेजेराव बिना गारिया हामा जानानै गाज्रि जानानै बेखौ गुन्दाफोरा नुनानै हाग्रा बारियाव लाना थांदोंमोन बेनिफ्राय आं नुनानैसो बिखौ बासायनानै अबाव लांनो अबाव मानो आंनि रुमावनो लाना फैनाय जाबाय ओइ बेफोर स्ट'रिखौ दा खिथालै आंनो आं मोनथिगौ बेफोर बानायनाय स्ट'रि नङा दादै बेयो रियेलसो आंजों मैया सानैसो गुन्दाफोरा गाज्रि खालामनो नागिरदोंमोन बेयाव बे रनियासो आंखौ बासायदों नंगौ नामा सिख्ला नोंसोर बायदि सिख्लाफोरखौथ' आं सिनायखायो माबायदि जातनि जायो दादै सिमायाव थानानै बाथ्रा बुं नोंथांनि न' होननानै नोंथाङा जानला माला बेबायदि जानला माला मोनथियालासिनो मानसिफोरखौ बेबायदि जानला माला दाय दा होसै आंनि आंनि सिथ्लायाव गसंनानै दङ बांद्राय गिदिर गिदिर खोथा दा बुं मोजाङै बुंनायखौ नोंथाङा बुजिया नामा जोंलाय मानो नंखाय बुंनो ररि आंखौ हराव मदद खालाममारदों बियो नङाब्ला आंजों सेंग्राफोरा मा खालायगौमोन दिनैसिम आं थांनानै थानाय नङामोन खोमा थैगौमोनसो रनियासो आंखौ बासायनानै गावनि रुमसिम लानानै फैदों नोंथाङा मा एसेबो बुजिनो नाजाया नामा मानसिया जायखौ नुयो बेखौसो फोथायो मोनथिबाय नोंसोरनि थाखाय आंहासो गामिनि मानसिफोरजों होखारजागोन अबावबा गामिनि मानसिफोरनिफ्राय फाइन हमजानो नांगोन गैया नोंसोर ओंखारलां ओइ रनि दिनैनो ओंखारलांदो नोङो नाङा आंनो नों बायदि फारथिया मानसि लाखिनो हाया आं बुंखादोंमोन सिख्ला हिनजाव मानसि लाबोनो मोना होननानै बेफोरबायदि सेंग्रा सिख्ला ज' जाजा लिलि लाला बेबायदि ज' जाना थानाय रुम आं आंनि न'आव होनो हाया ओंखारलां फैसा नाङा आंनो दानो ओंखारलां दादै नोंथाङा गोरोन्थि बुजिबाय मानसि सासेखौ मोनथिया हसिया बेबायदि होखारनाङा एसेबां लेबेल दा देखायसै गावखौनो खर'रपति थाखानि मालिक होननानै सानदों नामा मा आरो बुंबावदोंसोना ओइ ओंखारलां खिथु नङाब्ला गामिनि मानसि लिंजोबगोनसो आङो मोनथिखा हराव मा खालायदों होननानै ओंखारलां आंखौ जोंखौ होखारनायनि अखार गैयालै नोंहा मानसि जाबा रुम मोननैसो भारा होदों बेखौनो एसेबां दुगा अख्राङाव थानाय बायदि मोनाखै बियो ओंखारलां थौ रनि बेयाव दा था नोङो आं दंना आं नोंनो रुम नागिरनानै होगोन बेबायदि एसेबां गाज्रि आखलनि मानसिनि बेबायदि न'खराव थाना जेबो लाब गैया एसेबां थार बाथ्राखौ बुंनायावबो बे फोथायाखै एसेबां गाज्रि मानसि थां भिखारिफोर साला ओइ नोंसो भिखारि मोनजारिं साला बायला जिला न' मोननैसो रुम भारा होनानै माखौबा दुगा देखायदों न'आथ' मोजां नङानो न' गंसे मोजाङै खाना होनो हायाखै बेयावसो एसेबां गासा नोंनि न'खौ बेखौ आङो गोसोबाथाय सेफायजोबनो थांनो हायो बुजियालै बेफोर मानसिया दिम्पोल बिसोरजों खुगा नांना लाब गैया औ मोनथिया हसिया बेबायदि मानसि सासेखौ न'निफ्राय होखारनो फैयो मा जादोंमोन मानो फैदोंमोन मा जानाय बेफोरखौ बुंनायनि सिगाङावबो मा बुजिनो नागिरालै मानसिफोरा बेबायदिनो बे संसारा बे दुनियाया बेबायदिनो सोलियो थौ माबार बेयाव एक सेकेन्डबो दाथासै नोंहा मा लानो दङ थौ आं माबा मोनसे खालायनानै होगोन नोंनो अबावबा नोंनो रुम नागिरना होगोन आङो मानसि दङ थौ ओइ कुकुर हात अबाव मानसिफ्रा सरजे आयै अबाव थांखो बे कुकुरफोरा सरजे आयै थैजोब्बाय नामा नोंसोर पापिफोर साला सैमाफोरा ओंखाम उखैदों आं साला ओंखामबो खुरना दोनाखै ओंखामबो गैया खोमा आं साला उखैना थैनांगोन साला पापि सैमा कुत्ताफोर नोंसोरखौ नुल' आङो दोखो लावथि बुआबा सरजे र' सारि नोंसोरखौ लागायाबा जाया लावथि गोदान दानायबावगोन आङो दाखालिनिफोराथ' बुयै बायबायानो गोदान लावथि नांबावगौ जादों नोंसोरनो बेनिखायनो लावथि लागाय आं नोंसोरखौ र' कुकुरनि हात र' नोंथांमोना रिपर्टआ ओंखारबाय सार मा ओंखारखो सार रिपर्टआथ' पजिटिभआनो ओंखारदों आरो मास मोनब्रै जाबाय पजिटिभ ओंखारदों सार पजिटिभ आरो नोंथांनि उन्दैयाव दानब्रै जानायनि गथ' दङ मा जागोन दा बियो नोंथांमोननिसो डिसिजन मा खालायो नोंथांमोना दसे रायज्लायनानै दिनैथ'
गाबोनफोर फैबानो जाबाय रायज्लायनानै मा डिसिजन लायो सार मायबाफोर प्रब्लेम जागोन नामा सार दा मा खालायना हामगोन दा गाबोन खेबसे नायबावनांगोन नोंथांमोना गाबोन खेबसे फैबाव दा बेफोरखौ डाइरेक्टथ' बुंनो हाया गाबोन नायबावनांगोन खेबसे सार मुलिफोर बेबायदि जानाय मोजां माबा गैया नामा सार बेफोरथ' दङ नाथाय पेशेन्टनि माबाखौ नायनानै आङो मुलिया मोजां जानाय नङा ना माबायदि मोनदों मुलिजों हायाबो जानो हानाय थेवबो दा आङो नोंथांनो माबा र' सार आंनिबा सार मुलिखौ ट्राइ खालायना नायनोसै खेबसे बियो जायाबाथाय नोंथांनाव खेबसे फैबावसिगोन गाबोन फैला नामा सार औ मुलिखौनो ट्राइ खालायगोन आंनिबाथ' मुलिया बेस्ट नङा दा एसे प्रब्लेमबो जानो हानाय दे थेवबो आं होमब्लालाय हरनोसै गाबोन फुङाव जानांगोन आरो बियो लांनोना मुलिखौनो मुलिखौनो होनबा ट्राइ खालायना नायनोसै खेबसे औ जागोन सार होमबा मुलिखौनो लांग्रोनोसै बेनि उनाव मुलिया खामानि होआबा नोंथांनाव फैफिनगोन औ दे होमब्लालाय नाथाय मोनसे खोथा नोंथांमोना गोसोआव लाखि गाबोनथ' फुङाव मुलिखौ जाबाय मुलि जानायनि उनाव सानथामबा सानब्रै वेट खालायबाय खामानि होदोंना होआखै बेनि उनावबो जुदि खामानि होआखै नोंथांमोना थाबैनो फैनांगोन गोबाव दा खालायसै मानोना अलरेडि नोंथांमोना गोबाव जाबायानो दानब्रै हाबबायानो बेफोर केसा गोबां क्रिटिकेल जालाङो उनाव औ जागोन सार गोबाव खालाया नोंथां बुंनाय बायदिनो खालायगोन रनि नों आंनि थाखाय एसेबां गिदिर प्रब्लेमाव गोग्लैबाय आंनि थाखाय नोङो न' बिगोमाजों होखारजाबाय दा मा खालायनो आइ एम भेरि भेरि सरि आंनि थाखाय नों एसेबां खस्थ' जानांबाय जेबो नङालै बे मानसि जाथिया बेबायदिनो जाखायोलै मिथिना मिथिनो नागिरा बुजिना बुजिनो नागिरा मानसि जाथिया मतलबिसोखा मोनथिनाबो मोनथिनो नागिरखाया बुजिखाया आरो मालायखौ खैफोदाव नुब्ला प्रब्लेमा नुब्ला बिराद मोजां मोनखायो बिसोरो but I will help you don't worry ha आंना दङ र' बेबायदि लोगोफोर दङ आं नोंनो दिनै नङाब्लाबो साननैसोनि गेजेरावनो रुमखौ नागिरनानै होगोन दिनै जुदि न' मोना रुम मोना प्लिज नों जोंहानाव थु नोंसानाव नाङा नोंसाना न'आबो गोजानथार आंना आरो खामानियाबो बेयावनो नालाय नोंसाना गोजानथार जागोन आरे बाबा मा जानखाय don't worry आं दंना आं नोंखौ दोनफैगोन नाङा डिम्पल नोंथ' एसेबां सानदों स' सुइट आंनि थाखाय सानदों बाट नाङा दे आं थागोन माबा मोनसे मेनेज खालायगोन आं आंखौ गाज्रि मोनो नामा नोङो नों आंनि थाखाय एसेबां खालायदों you deserve it okay नों एसेबां खालायदों आंनि थाखाय आंथ' नोंनि थाखाय एटलिस्ट बेखौ खालायनो होना जायो खालाय बाट नोंसानाव थाङा दे आं why जोंहानि मानसिफ्रा गाज्रि नामा नङा आं बेखौ होनाखै नाङा नोंथ' आरो सिख्ला मानसिसो आरो नोंसानाव थांब्लाबा आरो मा प्रब्लेम जाबावो नोंखौसो प्रब्लेमाव खोख्लैनाय जागोन नाङा दे डन्ट वरि आङो एडजास्ट खालायना लागोन र' आं दिनैनो मेनेज खालायथारगोन आं न'आव थांना फैनि मबाइल गंसेखौ लाना फैनि नों रुमफोर सहैनो बास स्टेन्डआव थाबानो जाबाय दिम्पल आं खामानियावसो थांनो नागिरदोंमोन होनबा नों जे जायगायाव खामानि मावो बिनि एड्रेसखौ आंनो हर आं थांगोन नोंखौ नागिरनानै आरो आंनिबा दिम्पल नों न'आव थांदो माने नोंसोरनि न'नि मानसिया नोंखौ नागिरगासिनो खोमा ना don't worry जोंहा न'आव आंखौ नागिरनो रावबो गैया बिसोर बयबो गावबा गावनि लाइफआव मुखुबसो बिजि आं अबाव थायो मा खालायो मा मायो जोंहा न'नि मानसिजों माने जेबो लोब्बा गैया you don't worry okay